ओइ माखौ नायगोमोखो हेलौ अ जेबो सानाखै होमब्ला माखौ एथबां सानहाबखो थु थांसै थुदो ओइ माबा मोनसे बुंदो ना रितुल दाबायदियाव आं नोंनि जाबानो आंखौ माबायदि अनगोन आंना ओरैबायदि अनगोन जेराव बिमा बिफायाबो नोंखौ बिदि अनफेराखै नंगौ नामा ओमफ्राय नोंना बाजैखौ माब्ला लायगोन दंजानाय मोनबासो माथो रावबोआनो नायसनथारा दङ दे नोंहाबो सोरबा समायना सिख्ला जायखौ आं हास्थायो बियो अरायबो आंजों थायो बियो आंजों थाबायफायो प्लिज खोन्थाना बियो सोर आं मोनथिनो लुबैदों बियो रावबो नङा रुफा नोंनो ओइ जुटमाट बोल' नाहिथ' गुसायगा सासमे बियो नोंनो आइ थै जालायलाङाखिसो मा आइ आइ जाबाय थाखो हाय हाय फैदो थांसै ओइ मा रायलायबा नोंसोरो एसेबां मिनिलायनाय ओहो जेबो रायलायबोआखैथ' औ जेबो रायलायबोआखैथ' आङो दिनै जेबो मोनबोआसै सानो माखौ जाहोबावनो बेराफारसे खामानिबो जेबो मावनो मोनासै आरो आंनि देहायाबो गाज्रिसिनसो जालांनो हमबाय आफा दिनै खामानि गैयामोन नामा ओहो फिसा आङो जेबो खामानि नागिरनानै मोनासै आफा माबाफोर जादों नामा ना लोमजादों मानो दरसे दरसे थादों ओहो फिसा आंहा जेबो जायाखै नोंनि नामाखौसो गोसोखांदोंमोन आं थांखांनाय बाथ्राफोरखौ मानो गोसोखांहरदों आफा बेफोरखौ बाद होदो ओमफ्राय मा ओंख्रि संदों जेबो गैया फिसा आलु बाथोन आरो ना बाथोनल' दं बेखौनो खुना जाहैदो आफा आंहा दाबसेयाव थांनो ओंखारबाय दे जागोन आफा हाय हाय सोरखौ नेदों हिनसाम नोंनि लोगो रुफाखौ नेदों आं अ मानोबा नेदोंमोन अ नोंनि लोगो रुफानि सिगाङाव फंसे खोथा फोरमायनांगौ दङमोन मा खोथा देनाय आंनोबो खिन्थासाय प्लिज आं रुफाखौ आंनि गोसो गोरबोजों जोबोद मोजां मोनो नाथाय आं बिनि सिगाङाव दासिमबो फोरमायनानै लानो हायाखै अ थाब बुंनानै लादो नङाबा मोननाय नङाबो अ राथुल नों बिब्दिसो आं नोंखौ माब्लाबाबो रुफानि जानो होआ नों आंनिसो ओइ प्रिया नों आंनि मोनसे खामानि मावना होना नैबे लाइजामखौ रुफानि आखायाव हैना प्लिज बिदिब्ला बियो आंखौ थगायदोंसोमोन आं जायखौ मोजां मोनो बेबो बेखौनो मोजां मोनो जागोन दे आं दा थांनानै हैनोसै बिब्दिब्ला थाथ'दो आं थांसै थ'दो बिदिब्ला आंबो थांसै हाय प्रिया हाय प्रिया आं मैया हरनाय लाइजामखौ हरदोंना बिनो आरो बियो मा होनदों औ हरदोंमोन नाथाय मा नाथाय जाखो जाय होनना बुंदोंना बियो आं मिथिखागौ बियो आंखौ मोजां मोनो होननानै रितुल नोंना बारा जाबाय बियो नोंखौ मोजां मोनासो बुंदों आरो बे नोंनि लाइजामखौ बिसिनासो गारदों आरो बियो बुंदों माब्लाबाबो आंजों दारायलायसै होननानै प्रिया नों थारखौनो बुंदों ना औ आं थारखौनो बुंदों फोथाया नामा नों आंखौ मा आं बेनि सिगाङाव सोंबावनांगौ नामा नांला दे सोंनांला आं बुजिखाबाय आंहा जेबो गैजाया नालाय हाय रुपा हाय दिनै मानो एथ' लेट न'आव खामानि मावनानै एसे लेट जाबोबाय
औ दे लोगो जाबायथ' थांसै थुदो प्रिया रितुला दिनै मानो हारसिं मिथिया मा जादोंथाय ओइ रितुल रथ'ना मानो सिगां थांबायसो माथो एबारसो रितुलखौ आंनि आंगो खालामनो लानो हासिगोन आं नोंलाय मा फात्ता मोननो आंखौ आंलाय बे जोनोमाव हिनजाव मोनगोन ना मोनलाब्रा माथो सासेबो नायसनला औले माथो खाफालानो बालाजों मानजिबा फुरनो रोंथारला ओइ आसोल लामाजों बिबारफोरनि बिबार बहा बैलेब्रा खाथाला गास्लायबाव वाव माल होनबा बेफोरसो दा ओइ जादोंमोन लोगोआव रावबो सिखिरि गैया नामा गैयाब्ला जोंखौ लाफाना नोंसोरबो सानै जोंबो सानै मिलाया होमबा उनथिं नायब्ला आइफन 14 प्र मेक्स बायदि नोंसिनि फिगार सिगांथिं नायब्ला नकिया केपेट बायदि नोंसिनि मोखां ओइ मा जाला मोनला बुंदों नोंलाय सासेयाथ' ट्राम मोखां सासेया दामफार मोखां ओइ जावजाबायसोलै माथो दाना ओमफ्राय जारौ नोंनि मुङालाय माथो जोंनि मुंखौ मानो नांगौ मुलिनो नांगौ ओइ नों ओरै फैलाय आइदै ओइ जों दा अबाव दं हायाव दं आसोल एबार खनसे एदावबानांगौ नायखा एदावला हगार लामाया ओइ माबायदि मोनदों दामजानालाय टेनसन नाङा बे जोनोमाव बुजादों मालाय मा जानो फैगौ जोनोमाव जोंनि थाखाय हिनजावनि एग्रि बेरे जागोन जाबा थौ थांसै र' नागारा बेखौ थुदो रुफाय अबाव थांनो नागिरदों दिनैलाय आयै आं लोगोनाव थांनो थाब थांनानै थाब फै लामाफ्राव सेंग्रा मोख्लाफोर नुबा मेगन दाहो जागोन दे आयै आं बिसोरबायदिखौ नायखाया मेगन थाइसेजोंबो दा नायथार जागोन दे आयै आं थांनोसै दे थाब थांनानै फैदो ओइ रितुल ओइ रितुल नोंहा मा जादों मानो दाख्लैनिफ्राय सिरि आंहा मा जानो आंहा जेबो जायाखै नङा नों आंखौ माबा मोनसे रागा जोंनानै दं बिनिखायनो नों आंखौ एरा खालामदों आं बुंबायना आंहा जेबो जायाखै अ बिदिब्ला नोंना मोजां मोननाया माबाफोर बुंदों नामा मोजां मोननाय सोर आंनि मोजां मोननाया दालाय नोंना प्रिया गैया प्रिया आंनि मालानिफ्राय मोजां मोननाय जाखो बेथ' आंनि लोगोसो अब्ला बै दै सेराव मा रायलायामोन आरो बेनो मानो लाइजाम हरामोन आंथ' बै लाइजामखौ नोंनोसो हैनो होदोंमोन नोंनो हैयाखै नामा आंथ' नोंनि जेबो लाइजाम मोनाखै अ बेयो अब्ला आंखौ थगायदोंसो अब्ला नोंसोर सानैजों मोजां मोनलाय मारा ओहो जोंथ' मोजां मोनलाया जेब्ला आं नोंनो आंनि गोसोनि खोथाखौ फोरमायनो थांदोंमोन अब्ला बै दै सेराव मा रायलाया अ अब्ला नोंबो बै समाव आंखौ लोगो मोननो फैदोंमोन औ बै सानखालि आं नोंखौ दुखु मोननानै फैदों बै समाव आं नोंखौ आंनि जिउनि लोगोरि खालामनो नेदोंमोन नाथाय आंहा नोंनि सिगाङाव बुंना लानो गिनाय फैदोंमोन आरो आङो बिनि आखायाव हरनाय नोंनि लाइजामनि फिननायखौ नेदोंमोन नाथाय उनाव मिथिनो मोनबाय नोंहा गुबुन मोजां मोननाय दं होननानै बै सानखालिनिफ्रायनो आं नोंजों रायज्लायाखै आंनि नोंखौ मोजां मोननाया थारमोन रितुल आंबो नोंखौ मोजां मोनो आइ लाभ इउ रुफा बा रितुल बेसे समायना प्रिया नों बेयाव मानो फैदों औ आं फैदों मानोना आं नोंखौ जोबोर मोजां मोनो नाथाय बै सानखालि
आं नोंनो हरनाय लाइजामखौ नों बिनो मानो हैयाखैमोन? औ आं बेनि लाइजामखौ हैयाखैमोन मानोना आं नोंखौ मोजां मोनो। आंथ' नोंखौ मोजां मोना, आंथ' नोंखौ लोगो होननानैसो सानोमोन। नाथाय दिनै लोगोआनो आंखौ फोथाय खेबस' खालामबाय। प्रिया नों जोबोर गोरोन्थि मावबाय। लोगोनि आखुखौ नों दिनै सिफायबाय। नायगोन आङो नोंसोर सानैखौ माबायदि मोजां मोनलायो। थर रुफा थांसै, बिदिखौ सानो जेबो लाब गैया। अ मादै न'आव मानसि दंना गैया जाखो? र' थांगौ। नै माथो नोंसो? अ मादै नोंनो माबा मोनसे खोथासो खिन्थानो फैदोंमोन आं। मा खोथा? देलाय बुंलाय। दहाय बै दखानावसो नोंसिनि रुफाखौ सोरजोंबा बेरायलायनो गोबालायनाय नुबोदोंमोन आं। अ बेरायनो थांनाया बिदिसो बियो। फैदोंसोलै बे बेटसिया। खाथिथ' मादै होनब्ला आं थांसै। औ दे थांदो। फैदोंसोलै बे बेटसिया। बहा थाङामोनहाय? लोगोनाव थांदोंमोन आयै। लोगोजों थांदोंना बै गैजारों फिसाजों बेरायहैदों नोंलाय? आयै रितुलखौ बिदि दाबुं। दिनैनिफ्राय नोंनि बेरायनाय आरो स्कुलाव थांनाया बन्द'। आंनि गासैबो मान सनमान सेस खालामजोब्बाय दं। आरो रितुलखौ गारनोबा गार, खोथाया नङाबा बोरैबा जागोन। आयै आं फैब्लाबो रितुलखौ गारनो हाया। गारनो हाया? न'आव फै। आयै नों बेफोरखौ मा खालामनायखो आयै दरजाया खेवना प्लिज आयै। आफा, नों बे लोमजानाय देहाखौ लानानै बहा खामानि मावहैयामोन? फिसा आं खामानि मावाब्ला नोंखौ बोरै जाहोनो हानो आरो आं नोंखौ बोरै स्कुलाव सोनो हानो? आफा, आं दिनैनिफ्राय फरायला आरो आं गाबोननिफ्राय नोंजों खामानियाव थांफानोसै। आं नोंखौ बिब्दि खामानि मावहोला। नङा फिसा, नों बिदि दाबुं। आं नोंनि फरायनायखौ दोनथ'नो हानाय नङा। दे जागोन आफा। माहाजोन नों बेयाव हरखाबै? फै जिरायफै। औ आं बेवहाय, नाथाय आं जिरायनो होननानै फैयाखै। नोंसालाया बोरो? आफा, मा दावराव जादों बेयाव? अ बेनो नोंनि फिसालाया। औ आंनो। माबा खोथामोन? आं नोंसोरजों रायलायनो होननानै फैयाखै। बिदिब्ला डाइरेक्ट पइन्टआव फैनि। रितुल, आंनि फिसाजो रुफाखौ दिनैनिफ्राय लोगो हमनायखौ गार, नङाब्ला खोथाया बोरैबा जागोन। जागोन, आं नागारगोन। नाथाय रुफाया खि गोजोनै थानो हागोन दा बे? गरिब जानानै अख्रांनि हाथरखिखौ थुख्लायनो दा नाजा आरो सिमां नुदोंबा सिमांखौ सिमाङावनो दोन। बेखौ आं मालाबाबो जाफुंहोआ। जागोन माहाजोन, आं फिसाज्ला जानानै निमाहा बियो नोंनाव। आरो रितुल नोंबो रुफाखौ मोजां मोननायखौ बावगारनो नाजादो। जों गरिबफ्रा माहाजोननि फिसाखौ मोजां मोननायनि मोन्थाय गैया फिसा, नों बावगारदो। गैजारोङैनि फिसा जानानैबो लाजिनो रोङा नोङो? माहाजोननि फिसाजोखौ मोजां मोननो? आफा, जों बे बुहुमाव रावखौबो मोजां मोननो हानायनि मोन्थाय गैया नामा? जायखौ थार गोसोजों मोजां मोनो बेखौ मानो मोना? गरिबनि खाफाला बिदिनोसै फिसा, नोंबो बेखौ बावगारनो नाजादो। आं बेखौ बोरै बावगारनो हानो आफा? बावगारनांगोन फिसा, नों बेखौ बावगारनांगोन। आफा। रुफा, नों बहाय? बोरै फैनो मोनखो? नोंखौथ' न'निफ्राय ओंखारहोला होननानै बुंदोंमोन। रितुल, नोंनोथ' मिथिखायो माथो आंनो नङाबा मारै थांना थानो।
ओमफ्राय नोङो मानो क्लासाव थाङाखै आरो आङो माब्लाबाबो कलेजाव थांनाय नंलिया नोंनो मिथिखागौ माथो आंनि दुखुखौ थेवबो नों फरायनांगौमोन रितुल गोसो दंमोन फरायना सासे गिदिर मानसि जानायनि नाथाय गोरिबनि फिसा साननाय बायदि बहा जाफुङो रुफा नोंल' मोजाङै फरायदो रितुल जोंनि मोजां मोनलायनायाव मानो इसेबां हेंथा फैखो हेंथाया फैखागोन रुफा बेखौ जों सहायनांगोन अ बिदिसो बिसोरनि आखला बिसोरखौ दिनै मादैनो फन हरना खिन्थाहरगोन आं हेल' हेल' मादै नोंनि फिसाजोआ गैजा रोङिनि फिसालाजोंसो बेरायगासिनो दं नों थाबैनो मानसि लाना फै मा आरोबाव बिदिसो बियो र' थांगौ र' दामफारनाव कल खालामनां हेल' बहा दं नै आटथायावनो दङ जोङो ओमफ्राय मामोन आंनो नोंखौ दानो आर्जेन्ट नांगौ सेंग्रा सानैसो लानानै फै जागोन दे ओमफ्राय गुरलाबा बेसेबां होगोन जेसेबां रां नांगौ आं हरगोन नाथाय खामानिया जानांगोन रुफा नों आंनि फंसेबो खोथा मानिला आयै नों बेयाव आरो नोंबो सेंग्रा गोरिब जानानै एसेबो लाजियासै नों मा गरिबा मोजां मोननायनि मोन्थाय गैया नामा गरिबहा अननो हानायनि बिखा गैया नामा नोंसोर बेफोरबायदि साननायनि थाखायथ' समाजा गुबुंले जायो ओइ सेंग्रा आंखौ बुजायनो फैदों बेवहाय नोंबो गोख्रै फै आयै रुफा आयै रुफा रुफा आयै आं रितुलखौ गारनानै थाङा रुफा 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 नोंनि आखल बांबोबाय रुफा रुफा रितुल रितुल रुफा रितुल